जोंहा बैसागु बोथोरनि मोसानो थांसै गामि गिदिं थांसै Hello everyone, welcome back to my channel. आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों आरो हैप्पी रंजालि बैसागु गोदान बोसोरनिसिम बयनिसिम गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय स' आसा खालामो बयबो रंजादों मोसादों गोजा गोजा गोमो गोमो गाननानै आंबो नै खानायाव गोजा बिबार गलाब बिबार थुबाय खेरा गानबाय माला गानबाय लिपस्टिक लाबाय आरो ब्लाउस गोजा आखाया फिसाना ओंखायनो आखाइ गोलाव गानबाय आं गरम जाबाय नै रेगे रेगां लाबाय आरो जानजियाव खानो आर'नाइ लाबाय स' बिदिब्ला लोगोफोर थ'दो भिडिअ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर थ'दो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मबाइलबो चार्ज बारा गैया भिडिअआ बबेसिम जागोन मिथिया बुंनो हाया स' आरो आंनि देलायनायखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर स' बिदिबा जों गामिनि समायना समायना सिख्लाफोरखौ आं दिन्थिगोन स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर थ'दो बिदिब्ला चलो थुस्रायाखैमोन दि ओमफ्राय आङो दे बुरैजोब्बाय जोंफोरा बुरैजोब्बाय मानो बोरायखो बैसागुनि मोसासिगोन आरो जोंनो गाहाय आरो दंबावो समायना समायना सिख्लाफोर दिनैबा हले जोंनिफ्राय साबसिन देरफुनाय जाबाय मानि नुदो बेस्राव जोबदो हिन्जाव गोदान फैदों हिन्जाव गोदान कालसारनि देखायाबा जानोसै बेनो जल्दि गाब बोरै मोनला मेथाइया नै थांगासिनो जि गोखाया नै थांगासिनो फैदो साइज नुदो ना नायहर समाय मानो नायहराखै नोंलाय फट'खौ मोजां नुदों माथो गुफुर सायाव जि मोजां नुदो खायो बे फट' साफायनाया हाल्लासो आङो मोजां नुखादों फट'आ जों थांगासिनो आरोना नै दायो इथिंजाय मोसानो नै 50 थाखा मोनग्रोबाय गोदानथार ख्राम ख्रामहाय एबार नों लादो दे बेग नांगौमोनलै होमबानियासो पिंल'नानै बायगोन गथसाफोरा माहाय नांबासो दायो गोदाव सोराव जाबाय फट' लादो दे आंबो थागोन दा थाखायलायो खथ्थ' मोजां नुदों नुखाय वाव माया आइबे बैसागु नांबाय बैसागु उनथिं आरो नै फालो आइ हावाखायाव उनहाला नै आदार बेरे बुरि खाथिना हरदों जों मोसानाय माने मोसानाय टेव मोसानाय माने मोसानाय मगन iya kasih bedi start करे biawa ada zabat zabai oh senang lah Mohon mencangkulai